Bwisagu. Hi, hello, good morning, खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनानै दिनैनि बे मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसे नोंथांमोनखौ बरायफिननो थालायबाय स' लोगोफोर बयनिसिमबो हेपि बैसागु जोंनि बे रंजालि बैसागुआ देग्लाय सफैलायबाय लोगोफोर बेखायनो गाजा गोमजायै देग्लायबो हगारहरनो होननानै आसा खालामबाय नोंथांमोनाबो गासिबो रंजा बाजायै देग्लायनि बे बैसागुखौ बिदाय हरगोन होननानै आं मिजिंथिबाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअ जोबोद इन्टारेस्टेड थांगासिनो स' नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय स' भिडिअखौ नोंथांमोना नायनानै लाइक शेयार खालामनो दाबाव लोगोफोर दिनै आं मा जायो बेखौ नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजागोन स' नोंथांमोना अननानै जोबजासिम भिडिअखौ नायलांबाय थाब्लानो जाबाय लोगोफोर बे फुंबिलि समाव गासैबो न'खरनि आदा बाजै बाबा आरो गासै फिसालाफोरजों लोगोसे आफा बोराइ बाथौखौ सिबिनानै लाग्रोबाय स' नोंथांमोननो जाखिनि हायो आं दिन्थिलांबाय थानोसै नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय दायो गासैबो न'खरनि बाथौखौ खुलुमखांबाय बेनि उनाव आरो गोथैसि बावनो दं बेखौबो ससे दिन्थिलांगोन नोंथांमोननो जाबाय तुमबो मा होननाय हायगोन मोजाङै सल'न गस्लायानो जेजों नांजोबबाय अयदि वाव नै रुंसारि दैमारि बस्रि दैमारि माइ दैमारि दिनै नोंनि आंगो फिसा नै दिनै नोंसोरनो बावहरदोंसै नोंसोरो मा जानानै दङ लोगोफोर दिनै जोंहानि आइ आबै आबौ गासैखौबो रुंसारि जालांनाय बिथांमोननि जा जाग्रा मुवा गानग्रा जोमग्रा बेफोरखौ लानानै बावथिनाय जाबाय बिथांमोनखौबो बेखौनो आं नोंथांमोननो ससे दिन्थिलांनाय जाबाय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बिनिफ्राय लोगोफोर बे समावनो गासैबो बिदा फंबाय बिबाजै गथ'फोरजों बाबाखौबो खुलुमनानै लाग्रोखाबाय Thank you. Tumbo, hamsat. Ini. ganita gaidi aru tia la gun mulina deh tumbo tumbo tenai musana kunce Dele. Deh. desane pun masalah delai Tenggeng. deh Tenggeng. delai tumbo tenai musana Tenggeng. बिनिफ्राय मोनाबिलि समाव गासै जों गामिनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरजों दान्दिसे मोसानो आंबो ओंखारबोबाय स' नोंथांमोननो आं बेखौनो ससे दिन्थिलांनो नाजाबाय स' नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय जोबोद इन्टारेस्टेड जादों गासिबो गामिनि सेंग्रा सिख्ला मोसानाय हायला हुलायै रंजादों बाजादों नोंथांमोना नायलांबाय थादो नोंखौनो होनाय जागोन
बेनिफ्राय लोगोफोर आंखौबो गासैबो गामिनि लोगोफोरा माने रंजाफानो थाखाय खावलायनायखाय आंबो एसे दसे रंजाफाबाय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय Bwisagu लोगोफोर दिनैनि भिडिअ आं बेखिनिखौनो दिन्थिलांनो नोंथांमोननो नाजाबाय दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनो सानबाय लोगोफोर जाय नोंथांमोना गोदानै नायदों आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोसे बे भिडिअखौ नायनानै लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय स' नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन होननानै आं मिजिंथिबावबाय स' बाय बाय लोगोफोर गुड नाइट गासैखौबो भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय गासैनिसिमबो साबायखर बावहरनाय थाबाय लोगोफोर